गय हानग्रा बिथाङा सोरबाफोर गय हाननोबा फैनो हागोन गया खावसे गावनायसोबाव नै होमबाबो होखायो आयाव बिउआवसो गयाबो होखोलांबाय सुरुबखोयोल' बे बाइकआथ' आंनाव गोलैदेरगोन दे आंबो एराया बायालै बाइकआ थाइजौ ज्राव होखा मिथिबाय जै बाइकआ थाइजौ ज्राव होखा गन्थंनि बारफोर आं मोनानो आदा डेन्जार बाब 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 जाखो बाब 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 है खारबायसो माथो बस्था होनांगौमोन होनाङा खनजोबाखै ना माजै बाब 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 सोरनोबा गय गाखोनो गय हाननो मानसि नांगौबा नै कन्टेक्ट खालामनो हागोन गया नै गावबावनायसो गिबावा गोग्लैबावा मालाय कनफिडेन्ट मानसियानो माबाल'खा 30 केजिल'खा बिथांनि मुङा आदा मेन्देला नामा मेन्देला कारिगाव निउ बालाजान गामिनि नै डेम'बावसो नै केरेटबो रोंखायो गोदो माबा ब्लेक बेल्ट खामोन नामा औ दैदेनगिरि गैयिनि थाखाय बिथाङा सहैजोबाखै नै डेम'सो होबावबाय बाबरे बाब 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 डेन्जारलै गिदिंलायबावबायसो थोस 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 माबायदि मोनो आदा गय बिफां गाखोबा गय बिफां गाखोबा बिराद मोजां मोनो आङो मोजां मोना उन्दैनिफ्रायनो गाखोखायोमोन दा गाखोखायो आङो जेबोखौनो थाल मोना आयौ आयौ दा ओमफ्राय नोङो सोरनावबा सोरनावबा गय बिफां गाखोबा फैसा मोनो ना मोना मथथे 300 हानबाय दिनै फांसेयाव बेसे लायो आदा फांसेयाव बिदिनो 40 50 अबा 30 गोजौ गोजौखौ औ नैबे दा गाखोनाया बेसेबां बेखौ मा लानो सिनायनाय मानसि नालाय 20 थाखा 10 थाखा गावसोर बेसेबां हरो दे साबायखर थाबायलै आदा बिराद मोजां होखायो नोङो माथो